एसे आं होनो दे। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. Good morning लोगोफोर, फुंनि गोजोननाय बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय आंनि फल'वार्स लोगो नोंथांमोन। दिनै आंनि फिसाजोनि बार्थडे, बेवहाय ओरैनो जाब जुबबाबो फिसासा माने गाव खुसि जानायनि थाखाय बानायसाबनाय जाबाय। माने न'आवनो जोंहा जानो गैखाया नालाय, बेनिखायनो जा हायो एसे ओरैनो जोनोम साननि नामाव हेपि बार्थडे खालामनाय जादों आरो। दा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बेखौ अर थुनानैसो सावो दा ने बिदिखौ? लारि लारि थुदोब्रा गल। मोनसे लाबोदों केन्देला। खय बोसोर? 8 बोसोर। बानायफैनो हाला नोङो। बिसोर गदाय गिबि सानैबो फिसाजोनि बार्थडे दं। मालाय रायज्लायफिनगोन ब्रा मालायखौ। फिसा फिसाल' थुनांलायो ओइ हाननाङा आरो थु बेखौ थुग्रोबाबो जायो। गावनायखौसो फार्स्ट थारैनो। औ गंफैदों फैयाखै हजों ओमफ्राय फैबायमोन फैनाया, ओमफ्राय बोरै बोरै जाखो मिथिया दा इलिगेल जानानै दंबावो। संनायखौ मोनासैलां। औ दा गावसोरनो नों दहायसो दंसोदोंमोन। समबारालागैसो सहैसिगोनदां। औ मा खालामनांगौ? अटिपिबो हाबफैया माबो हाबफैया। नायनायसै मा जायो गाबोनफोर। गैयाना टावार जायो लायथारबाबो। जायो। सलायानो गैला। नङा मबाइल नाम्बार लांखादों ना लाङाखै? सावगारखायो दा ओमफ्राय हेपि बार्थडे होनो दा दामनानै होनांगौ ना मानांगौ? ओरै लाइनाव थाफैखादोरा। दामनायबो गानबो दंमोन। खोनाबाय? ओरै लाइनाव जमा आराम थाफैना सावगारखानोसै। फैदोरा सावा र' लाइनाव थाफैदे सावगारखानोसै। र' सावा र'। मेथाइ खनखांबा दा खोमोरजोबदो। ओरै थाफैजोबलाय गासिबो मोजां नुनायनि। बेरा लाइनाव फै मेथाइ खननांगौ ना। फै फैदोब्रा दे। नै नोंसोर नांला दे। अलरेडि दंखायोखा। ए फैदो फैदो बार्थडे जाग्रा फैदोब्रा सना। बिसिनिखौबो बारा मिथिया आङो जिखुनु। मा टेनसन लायखो? फनखौ आखायाव ला। आदाराव नाम्बार होनायानो। फैदो अख्रां मेथाइ खननांगौ। जिरायदो माबादो गसंदो। बेंक पासबुकआव। दे दुगैदों गिनाङालै। मेथाइ खनखांबा गावगोन। मेथाइ खनखांनाय लोगो लोगो बेखौ खोमोरखांबाथाय बैखौ साफ्रेनानै हो दा। माबायाबा दा बै केकआव थाहैगोन। बेखौ गावखानानैसो सुख'नांगौ। र' बेखौ दोनथ' र', मेथाइ खनग्रोब्रा दे, मेथाइ खनग्रोर। देरा जमा खनदो माथो। आया नै नानि खाम होजोबनोसैसो मेथाइखौनो खना दाबो। देलाय खनलाय। अनजालिया मा खनबाय थाग्राखा मा। दे खोमोरजोब दे, उफुनानै खोमोरजोब दे, खेनसेनो खोमोरजोब दे। दे बे गावना होदो दे। गावदो ओरै गोजौजों जाफ्लेव दे। दे साफ्रे हरलाय हरलाय, आं साफ्रेना हरलाय। बेखौ लानो मोनासै दां बेफुनायखौ मोजाङै गोजाननिफ्राय लानो मोननांगौमोन बेखौ बेफुनायखौ। गोथौद्राय हाबाय नोङो, ओरै ससेल' हाबाय। लानो मोनबाय खोमनायखौ? मोनदों। स्प्रे दंबा मोजां जागौमोन, आराम सारसो मोनबायमोन। एथ' गिदिर गिदिर होयो, फिसासो होनांगौ। स्प्रे दंबा ओरै साइडआव सारजोब मोनबाय माने मानसिफोरखौ खानाय खानायाव इन्टारेस्ट जागौमोन। बेखौ होदो, मामिनो होदो, लामि लाथोंसै लादो बेखौ आलदा, बिसोरनो हाना हरदो आलदा। सनाजुलि मोननो औ दौदो दे सनाजुलिनो, खाथियाव फैदो सनाजुलिया। दौदो दे बिसोरनोबो दौदो दे, एफा एफा जादो, आखायाव नाथारनानै जादो, नाथारनानै। अरा खोमोरना नै बेयो, अरा खोमोरलाय। जाबाय जाबाय जाबाय। एथ' गिदिर दौवो, फिसा फिसासो दा जाफिनगोन ना। दे नाथारनानै जादो जादो, नाथारनानै। औ नाथारनानै जादो। औ फैदो दोननानै फैदो, फै जायो। अरा खोमोरबावबाय, जोंबावबाय। जादो दे। अरा खोमोरदो। सियाखौबो थुखैयाखै दां बियो। बख'दो, बख'ना होदो बिमाया बैखौ। बाबथाबलायजोबो। दा फैलाय। फैला बेनि फट'खौ लानो होआखै। दा मानसिफोरनो होनो। ए माथो जेबो गैया संग्राया बिदिनोसै। हजोंनिफ्रायनो फैथाराखै। थ्रसथि होखानोसै दा। गोरा जाबायना दासो लुखांनानै बियो। आयु जि बुरजा लादों बेखौबो। हैस। आं ओरै ओरै बुंबासो जायो। जाया जाया। मानसिफोरखौ हानांगौ एसे एसे। होआ जायो नामा? नांला नांला सोंबाय। लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।